बैथालि गुन्जि आंनाव खुनु फैनाङा नोङो सेजाव गैला ना साना लादों आंखौ सि हगारोन बे एन्टारटेनमेन्ट बाहाय बिखुनजोनो एम्बु बेदर जाहोयो एन्जर बेदर जाहोयो सेसा बेदर जाहोयो नोङो बिखुनजोआ नोंखौ गारगोनसो बे बेफोरबायदि बुंलायलायनाय बाहाय मिथिबाय रायजोफोर खुनु हिनजावजों लिंक गैला आं दिनैनिफ्राय हिनजावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरो ना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैथों आंबो बिनि न'आव थांथ' खोथा गैला जाहैदों एन्टारटेनमेन्टनि वाइफजों जेन'बा हिनजावजों मा बुंदों खोनासंदो गाइसमोनहा थांखाया बिसिनि न' बे आलदा बुमिखा बेसेबां मोजां जाखो बे बुमिखायालाय माथो बाल्थिङावसो हासुयो आरो बावखुंग्रियावबो सेंग्राफोरजों फट' खेबजाखांबाय माथो बिलाय बिसिबां दामि जाखो बिनि माबायालाय आरिफ्रालाय भिडिअखौ जोबजासिम नायलां गाइसमोन होमबासो बुजिगोन एन्टारटेनमेन्टनि रावा माबायदि ओंखारदों खुगानिफ्राय दा इसिबां थाखा गारनानै लाबाय गावनि हिनजावखौनो नाथाय दा बुमिखा बाल्थिङाव हासुग्रानि थाखायनो हिनजावखौ गारनो होनलायबावबाय बिसिबां माबा खोथा बियो सैथो नंमारगोन ना नंमारा